हेलौ लोगोफोर आंनि उर्दुम इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै आं फैगोन बैसागुनि गोदान मेथाइनि रेकर्डिं लागासिनो मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारि गिसि मोजां रायलाय हरदोब्रा दे आं गिसि होनसै सेक्सनाव खोन्थाहरदो मेथाइया माबायदि जादों लाबोदोलै आगै गान ना नाय itu কোনো গ্যারান্টি নাই ভালো ঠিক দं थे बरिया जाबाय दे बावनो हाला आं सनानो बावनो हाला आं सनानोखौ गोसोजों अराय दे बावनो हाला आं सनानोखौ गोसोजों अराय हाया बावनो सना देलाय लावदाय खेबसेनो बुङो दहाय मोजां मोनो औ जाबाय दे ओमफ्राय बेखौ मा जोब्बाय ओइलायाखै थांखु थेमा नों आंनि जानजियाव एथेबनाय जानजियाव एथेबनाय नाय दे सुखु जोबगोनां नोंनि जौ बाखिखौ थैबायलै 30, 40, 50 सेरे लासै